माइ गड थालाय गड नालाय गड ना थगायनायनि माबा मोनसेफोर इन्टारभिउफोर माबा मोनसे मुलिफोरसो जालाबायदोंमोन नामासैब्रा एकदम लफायलाबायना फैसा लालाबायथारसैलै मासथाय मा जायो जाथोंसै जिफोर लायो बाक्सायावबो जे USA दं माबा साउदी आरब दङ दोनोसो मिथिबायना आंबो गोदै गोबाबा गावहा साखिनो थांबाय मोनजाबाय मोनलोंबाय माबा माबि दाना एमजेआसो जेल आरो जन खारजियासो लायनो माबा USA नि माबा दावराव खालामदोलायनो माबा साउथ माबायाव मा होनो साउदी आरबाव थांनायनि भिजा दाननायनि माबाफोरखौ भिडिअ भाइरेल खालामनाया जन खारजियासो बानायदोंलायनो आरो दाना लागाव दाना बोरैबासो मादो मारै बोरैमोन गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे नैबे गोदान भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोयै स' दिनैनाथ' माथो बोरैबासो माथो टपिकआ फाग्ला नाजाय सियान नाजाय माबा एमजेखौसो जेलाव सोनोसैनो जाबावदो दाना खिया एमजे ब्रादारा खम गला मादैजोंबो जोंना न' फैनो गोसाथारबायनो बेसेरिया आरो नैबे हौवायाबो फ्रडसो होननानै मोनथिबायनो आरो मैयानि दिनावसो माने हर थालायलायबाबो बिदिनो ज' उन्दुलायबाबो माने फाथा मोनाखैबो जाहैदों ओमफ्राय उनावसो मैयासो हमना मोनबायनो आरो माने हिनजाव दंखायो फिसा सासे दं होननानै हमना मोनबायनो आरोखि ओमफ्राय दाना जन खारजि ब्रादारासो दावराव बानायदोंलायनो आरो गावखौ भाइरेल खालामग्राया फाग्लासो कल रेकर्डआ टटेलि एभ्रिथिं दंजोबो नोंथांमोननो होगासिनो आं ससे क्लिप्सखौ खोनासंना लालाय एमजेखौ रायहरदे दालाय आरो जोंना मिनिया लासै मिहि मिहिनो एलौबाय नोंथांमोनाथ' नुखादों थाम्बनेइलाव मानो बेगै भिडिअ फैगोन आरो मा सोलिगासिनो दा नङा होमबा जोंना मिहि मिहिनो मिनिया माबा इउटुबारा एकदम एलौबाय आरोखि माबाखौ नैबे मादै फैसालिखौ आरोखि एमजेखौ रायहरदे जालायबावसो दायखौ गाव मावनानै एबारसो बुजिदों सालिया स' क्लिप्सखौ नोंथांमोना ससे नायलांलाय होखावगोन लासैनो एमजिखौ रायनानै हरदे ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ नै मादै माथो उल्थासो जाबाय नोंनालाय काहिनियालाय नोंहासो मोनजादों माबा माबिखौ एमजेआलाय माथाय जालायखो दालाय आग्लि गावहा मोनजानानै दासो माबा आंगायनानै एमजेखौ जेल फाग्ला हागोन नोङो एमजेखौ जेल खालामनो बे हौवा गोदानाबो खोनाबाय हौवा गोदानाबो फ्रडसो हाबाब उन्दुलायनानै नों फाथा मोनाखै बेखौ हौवा गोदाना फ्रडसो दांनायना बिलिदना गम मोनाखै नोङो हौवा गोदाना फ्रडना आसलिना नकलिना जोंबोथ' मिथिलाय लांला नोंसो नुदों जाहैबाय माबायदि फ्रड जाथावना मानसिखौ नायबानो सिनायथारो बर'आ बर'खा मुस्लिमा मुस्लिमखा गुबुन जाथिया गुबुन जाथिखा ना मेगना एसे मार गैला नामाब्रा नोंनालाय मादै बोरै मोनदोंमोन बुस्थुआ दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे ओमफ्राय नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ नोमा होन नोङो मानसिखौ सोरबा मिजिक होनानै लांलाबायनो हायो जादु होनानै फाग्लि गावनो गलिना खिथु खारफा लांफानानै जानो थाखाय साखिनि थाखाय थांलाबायनानै एफा गोजानाव फैसा गारनानै गावनो जानो थांनानै साला दासो आंगायनानै माबा मिजिक होनानै लांदोंलायनो गावखौ आलु साइज डेन्जार माथो नोंबो थगायनायावथ' नोंखौ हाखाया जाहैबाय 100 डिग्री कलेज पाससो नोंबो थगायनायावबा हले रावबो हाखाया खम डेन्जार मादै गरम ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो मा बाक्सानि ओइ देखो गाइसमोन मा बाक्सायावबो जे USA दं माबा साउदी आरब दङ दोनोसो मिथिबायना आंबो द' खम जाला फाग्ला साउदी आरब दंलायथारो बाक्सायावबो दिनैसो खोनाबाय आङो USA दंलायथारो बाला आयौ USA दंलायथारो आंथ' बेखौ कनफिउस जादों बाक्सानिसो होनबा माबाया बैयो दागिला माबाया USA निया माबाया ओइ साउदी आरबनि दागिला बा खम गाज्रि थगायजाबाय नों आयै बिसोरो थगायनानै मोनजाबाय मालाय सेफनो नङा नोंखौ दे USA आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा
बे जनानो थगायदों। जन खारजियानो थगायदों। आस्सा ओमफ्राय गावनो लेटारखौ सातखान्ना आठखान्ना लिरबाय दाना जन खारजियासो माबा दाय जाहैबाय थाङै थुङै लास्ट ममेन्टआव माने जन खारजियासो माने USA नि साउदी आरबाव थांनायनि माबाखौ दावराव खालामदोलायनो आरो गावखौ फेमास भाइरेल खालामदोलायनो आरो नङाबा गावनो होनखादों सेनेया बिफा आङो USA आव फैबाय होननानै गावनो लेटारखौ लिरना लिराखै गाइसमोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम नैबे मादैया फैसालि मादैया गावनि लेटार लिरना गालांनायाव सेनेया बिफा आङो गुबुनजों साउदी आरब USA आव फैबाय होननानै बुंदोंना बुङाखैमोन लेटाराव दा माने थेलेबनो जन खारजि ब्रादारखौसो फासायबाय दाना माने जन खारजि ब्रादारासो बुंदोलायनो USA आव थांबाय होननानै बिसो भाइरेल खालामदोलायनो आरो दा खोनासंदो मादैनि रेकर्डखौ नोंथांमोनाथ' खोनाखाबाय बा मासे टेलेन्ट खिन्थु उदायालै बिनि टेलेन्टआ खिन्थु आं दङ दिनैसो फार्स्ट टाइम खोनाबाय खिन्थु बाक्सायावबो जे USA दङ माइ गड थालाय गड नालाय गड लागा ओमफ्राय मादैया मा एसे थगायनो हायो फालाय ना थगायनायनि माबा मोनसेफोर इन्टारभिउफोर माबा मोनसे मुलिफोरसो जालाबायदोंमोन नामासैब्रा होद आंबो मुलिफोर दंबा खोन्थादोलै मादै बायसान्सआव भिडिअफोरखौ नायदोंबा आरोना नैफोरबायदि भिडिअ थगायनो हानाय जुदि मुलिफोर दंबा आंबो जानोसै मानसिफोरखौ थगायलाबायनो हानायनि फैसा लुथिलाबायनो हानायनि बाला नोंथाङा मा सानो आरो सोर सोर मादैनि बायदि टेलेन्ट जानो गोसो दं बे थगायनाय मुलिफोर दंबा जोंनो खोन्थाहरदो मादैया जोंबो थगायलाबायनानै एकदम लफायलाबायनानै फैसा लालाबायथारसैलै मासथाय मा जायो जाथोंसै जिफोरलायनाय थगायलाबायनानै एकदमबारे लांगाब लांगाब मान लानोसै दा नैबेयाव मोनसे गोथौ मोनसे पइन्ट हाबना दं दै गाइसमोन बेयाव जोंना MJ ब्रादारा 1,80,000 थाखा बिदों होनना बुंदों आरो बे भिडिअखौ दाननो थाखाय नैफोर खिन्थु मादैनि रावफोरखौथ' नोंथांमोना मिन्थिखाजोबो नङा होमबा बे खिन्थु फल्स बाथ्राया आंनि मोनदांनायाव आरोना MJआ मालाबा बेबायदि फैसा बिनाय नङा खोमा 1,80,000 गाहाम बेबायदि मोनसे भिडिअ दाननो थाखाय 1,80,000 फैसा बियाखै बियो मादैखौथ' थगायसुलि होननानै गासिबो मिथिजोबो दा जोंनि बर'फोरनि गेजेराव 100%आव 90%सोनानो मादैनि भिडिअ मादैखौ मिन्थिजोब्बाय आरोखि एकदम सारा अल आसाम बर' जाथिफोरनि गेजेराव नोंथाङा एकदम भाइरेल जानानै देखायबाय एकदम मिन्थिजोब्बाय गोरलै गोरलाम आरोखि बोरैबा एक्सुवेलि नामबो मोनदों नाम्बार 1 जाबाय नोङो दा बेनो मोनसे दा नोङो न'आव फैफिनबा आदैया इन्जिन बोरायखौ नेवसिना थांनाया एक्सेप्ट खालामगोन ना खालामा ने मादै बेखौसो सिन्था जादों दा आंथ' न'आव थांफिननोसै बाक्सानिसो होनलायदों मादैया माने आंगायबाय फाग्लि सिखाव मानसिया हदाय गोदै जायो होननानै 101 बार होनना खोन्थाबायानो थाखादों आं नोंथांमोनखौ सिखाव मानसिया एकदम गोदै जाथारो रावा रावबो फाग्ला इसोराबो हमनो हाया मिथिबाय बिराद गोदै जायो सिनियाबो हास्लाबा मोनगौबाथाय जाबाय खाले दाथ' आरो जागौबाय नोंखौ खोन्थाबायब्रा न'आव फैफिनदो नोंखौ लाद मारिबाय खिथाव जोगारबाय नोंखौ मोनगौनायलाय मा नांबावगौ जाम्बि एफा गोजानाव थांना हैबाय नोङो माबाखौ बुंथ'लाला ओमफ्राय दा जोगार जाबाय जागौबाय मालाय मोनगौबाय मा नांबावगौ नोंखौलाय जाम्बि फाग्लि जादों लाया बियो नोंखौ मिथिबाय आरो मैयानि कल रेकर्डखौ बा ओरैबायदि माने जोंनि गवायाव थाग्रा जोंनि लोगोफ्रा ओरैबायदि जोंनि बिदा फंबायफ्रा ओरैबायदि रायलायहरदों माने डेन्जार दंबावसो गावहासो बाला माने बर'खौनो रोङानो आरो ओमफ्राय लास्टाव दाना एकदम बर'नि थिगसे रायगारबायना जोंना थालान फिसा गाल्ला हं हंनो जोंना बर'नि साला माबा माबि होनला बकिलाबायबाय ओमफ्राय उनाव बुजिबाय खोमा बे बर'नि दांहरथाय बुंनाया
साला हिनजाव गुन्दा नोङो साला माबा माबि होनना बुङो ओमफ्राय बे हिन्दी रायलायग्रायालाय माबायदि एन्सार होखो दे जेनेबा नैबे जोंनि बर' रायलायनायखौ माबायदि एन्सार होखो दे बर'नि रायनायखौ बियो बर' बुजियाबा साला ओरैबायदि थगायना दोननो नागिरो नोंबो मादै ना थोद हामालै बेबायदि मानसिखौ थगायनो हायो इसोरखौ थगायनो हाया उपरालाखौ मिथिबाय सानसेबाबो गाल'नखायो बेबायदि सिखाव सेरेबा बारा लास्टिं जाखाया माथो बारा खावनानै जानो हाखाया मोसायानो थैयोनो हारसायाव लिरनाय दंब्रा 100ता गरु खालि बागन मरन लायनायब्रा नोंनाथ' मा 100तानि बारबायमोन नामाब्रा बेफोरबायदि सिरि सिरि माबा माबि जालाबायनाया ओंखायसो हमजालाबायबायदां बाराबा ने मादै स' गाइस दिनै भिडिअखौ आं बारा फोलावला जोंना मिनिया ब्रादारा एल'खाबाय जेसां एल' नांगौ आरो एमजे ब्रादारखौ जेलाव हरमारसिगोनसो नामासै कनफिउस आरो जन खारजि ब्रादारासो USA नि दावरावआ भाइरेला बिसो बानायदोंमोनलायनो मा होनबावनो मादैजोंबो ना मा होनो गाइस स' गोदान आपडेटखौ नेना थादो बारा सम नांला मादैया मोनफैथारसिगोन आसामाव USA निफ्राय बाक्सा USA निफ्राय ना गवा USA निफ्राय मोनफैयो नुगोन र' गोदान आपडेटखौ नोंथांमोना नेना थाबानो जाबाय